क'क्राझारनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचार सेन्टाराव मोनसे सावरायनाय दुलाराय बाथौ गौथुमनि फैगौ 16 मेयाव गायसनथाय सानखौ फालिनो थांखिजों बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचार सेन्टाराव गोनांथारै सावरायदों। दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि खगेन रामसियारिनि मासि लानानै सामलायनाय मेलावनो बाहागो लादों गाहाय नेहाथारि गणेश दैमारि, लोगो नेहाथारि बुहुम बसुमतारी आरो महिम चन्द्र बसुमतारीया। बेनि अनगायैबो क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरि, माइनाव आफादनि बिबानगिरि, बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचार सेन्टारनि मासिगिरि, लिंथुमगिरि आरो गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव सावरायनाया गाहामै जोबलाङो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মনৰ শৰীৰটো একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। চাইডটো মোৰ একেবাৰে বহুত বেয়া আছিলে। খোজ কাঢ়িব ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।